हाय लोगोफोर, माबोरै दं? नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव आरोबाव बरायनाय जाबाय। बेलागुर सावनायाव भिडिअ' खालामनायानो आं दिनैसो आपल'ड होनो हाबाय लोगोफोर। मानोना आंहा रिसार्ज गैयामोन आरोना, सोनो हाथ'वाखैमोन। बेनिखायनो आपल'ड होनो मोनाखैमोन आरोना। जिखुनु आंनि भिडिअ'खौ अननानै जोबजासिम नायलांजोबदो लोगोफोर। आंथ' नोंसिनिनो देखायनो होननानै गोजांनायखौ दोननानै भिडिअ' खालामखादोंना। आं बेलागुर सावनायखौहाय भिडिअ' खालामनो मोनासै दे लोगोफोर, गाज्रि दा मोनसै। मानोना बेलागुरखौ हरनि 1टा 2टायावसो सावदोंमोन आरोना, ओमफ्राय बिराद गुसुबोमोन ना, बेनिखायनो आं सिखारनो बानानै थाङासै आरोना। आंनाव बेलागुर सावनायाव फट' मोननैसो दं आरोना लोगोफोर, बेखौहाय लास्टआव नुनो मोनगोन। अननानै जोबजासिम नायलांदो।